आं देग्लायनि जा निट आनजाद बेयाव 722नि मादाव 618 नाम्बार मोननानै पास जानो मोनदों आरो एमबिबिएस दायो फरायनो खाबु मोनगोनखौ आसा खालामदों आरो गोजोनथों। नों थाखाय माबायदि खस्थ' खालामनो गोनां जादों? खस्थ' खालामनायाथ' खालामनांगोन बायदियानो आरोना, माने जा बे जा कम्पिटिसन लेभेला माने अल इण्डिया लेभेलनि, बेनि थाखाय एसे गोब्राबैनो नाजानो गोनां जाखाथारो आरोना। बेयाव आङो बुंनो थाङोबा आं फार्स्ट एटेम्पआव जायाखैमोन आंना, दायो आंना सेकेन्ड एटेम्प बायदियानो। बे सेकेन्ड एटेम्पआव दायो मोजाङानो जादों जानायालाय एसे। मा होनो, फरायनायाथ' आं ओरैनो सानफ्रोमबो आरोना बिदिनो 10 आवार, बिदि 10 आवार्सो फरायनाय जादोंमोन। नाथाय जा मेइन कुवालिटि बेफोरो ओरैनो सानफ्रोमबो 5 आवार्स बिदि बेफोरबायदि जालाङो। माने फरायनायाव कुवालिटिया बांसिन इम्परटेन्ससिन बायदि आरोना कुवान्टिटिनिसाय। बेनिखायनो माने सानफ्रोमबो ओरैनो एभारेजै 5 आवार्सो फरायनाय जादोंमोन आं। ओरैनो आइ आफा बाबामोननिफ्रायथ' आं गोबां मदद मोन्दोंमोन। सार मेडाममोन बिसोरनिफ्राय गोबां मदद मोन्दोंमोन। जा आंनो जा नांगौ बेसादफोर बेखौ आइ बाबामोना नांगौखिनिखौल', जा नांगौ मेइन बेफोरखौल' होदोंमोन। आरो बेफोरबायदिनो सारमोनाबो आंखौ जा कुइसन सल्भ खालामनायफोर, बेफोराव माने जेराव नांथाथ'वा मानो बेफोरखौ माने बेफोरो सारमोना गिबियावनो आरोना गासैबो जा होनो गोनां, इयुनाव होनो गोनां, बिसोरो मोनसे थि थांखि ला। जा गावनि सिमां गोदोनिफ्रायनो जा नुबोनाय बेफोरखौ मोनसे थि थांखि ला आरो बेखौ मोननो थाखाय नों सानफ्रोमबो माने नों गोसोआव लाबोबाय थानांगोन आरोना जों नोंनि फरायनाय टाइमफोर बेफोराव। अब्ला माने नोङो जा फरायनो गोनां बेफोराव माने बांसिन गोसो होनो हायो बेफोरबायदि आरोना। होमबाना कुवालिटि नों जा फरायनाय बे माने बांसिन इमप्रुभ जानाय बायदि जायो। आङो गारजेन हिसाबै जाबायदि डिउटि खालामनांगौ बा माबानांगौ, फिसालाखौ जिबायदि जोथोन लानांगौ बिदि लानो सेस्था खालामदोंमोन आरो जथेस्थ' लादोंबो। बेनो नांगौ बायदि समखौ फरायनायनि सुबिदाखौ होदों आरो नांगौ बायदि जा मुवा बेसाद नांगौ, नांगौनि जखानिल' बायना होदों। मोनसेबो गाननाय जोमनायानो जा, जानाय लोंनायानो जा, एसे बारा होआखै। मोनसेबो थाखा फैसाबाबो बेनो एभेलेबोल होआखै। जिबायदि नांगौ बेखौ गथा गथा बाहायना होदों। आरो बेखौ आङो गारजेन हिसाबै जे गाव डाक्टर जागोन होननायखाय डाक्टर जानोब्ला मा माबायदि राहा लामा लानांगौ, बोरै फरायनांगौ, बोरै मानांगौ, बेखौ गेजेर गेजेर आङो गुबुनफोरनिफ्राय सोंनानै बेनो माबा होबाय थादों आरो एडभाइस होबाय थादों बा खोन्थाना होबाय थादों, बिदि बिदि खालामनांगोन, बिदि फरायनांगोन, बेसेबां फरायनांगोन, माबायदि फरायनांगोन, बेफोरखौ होबाय थादोंमोन। दा बेबायदिनो जोबथानायाव दिनैयो आंनि फिसा हरेना दिनै 720नि मादाव 618 नम्बर लानानै देग्लायनि 2023 मायथाइनि निट एन्ट्रेन्स आनजादखौ पास खालामनो हाबाय। बेयाव आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरोखि। गारजेनफोरनिसिम मा बुंगोन? आङो गारजेनफोरखौ बिनि सायाव खावलायनो लुबैदों, नांगौनि बारा जेबो होनो नाङा। सासे फरायसाया गावनि थांखिखौ जाफुंहोनोब्ला फरायनायनि बादै जेबो बेलेग लामायानो गैया। नोङो जुदि बाइक होयोब्ला बा मोजां मोजां गाननाय जोमनाय होयोब्ला बेखौ गाननानै बहा थांनो, सोरनो दिन्थिनो नांगोन ना। बियो गाननानै बेरायथिंनो समानो गैया, फरायथारनांगोन बियो। दा बेखायनो जोंनो नांगौनि बारा गाननाय जोमनायखौबो जाया, नांगौनि बारा जानायखौबो जाया। मबाइलफोरखौथ' जोङो नाङानो होननानै बुंजायो। फरायसा हिसाबै न'खराव थाखायो मबाइला, सोरजोंबा माबा मोनसे रायलायनांगौबा मानांगौब्ला होनांगौ, हारसिङै होजाया। आरो लेपटपफोरावबो बाराद्राय बेस्थ' दोनजाया ना। बबे टाइमाव मबाइल नायनो, बबे टाइमाव फरायनो, बबे टाइमाव टिभि नायनो, बबे टाइमाव बाइक सालायनो, बिदि जायो नालाय। आरो बबेबा थांनो गोनांथ' एसेबां गैयानो, नांगौ जायोबा जों गारजेनानो होफैनांगोन। जोङो नांगौ, जोंनो फरायसाफोरनो जों गारजेना नैबेखौ होनांगौ आंनि बायदिब्ला, जे बेराम आजार जायोबा नांगौ जखानि जाबायदि मेडिसिन होनांगौ बेखौ होनांगौ। जानायाव जाहाथे मोजाङै जानानै देहाखौ गोग्गो लाखिनो हायो बेखौ नांगौ बायदि होनो हानांगौ आरो गाननाय जोमनायखौ नांगौ बायदिल' होनांगौ। ओमफ्राय बे उपेरा, जेरै उपेरा जानाय, ओमफ्राय आरो उपेरा बेसादफोर, जेरै जोंनो मबाइलानो जा, माबायानो जा, बे बाइकफोरानो जा, बेफोर एसेबां गोनांथि गैया। बेखौ उनावहाय गावसोर साक्सेस जाखांबा, देनांहाय एसे बुजिनो हानाय जायोब्ला, गावखौनो गाव कन्ट्रल खालामनो हानाय जायोबा बाहायगोन मालाय, बेबायदि बाहायनानै साक्सेस जागोन। बेनिखायनो आं बेखौ बाराद्राय अभार बाहायनो होनो नाङा होननानैसो खावलायनो नागिरदों आरोखि। नङाब्ला सासे फरायसाया फरायनाय समाव फरायबाय, सानसे समाव बारा सम गैयाना, फरायनोबो नांगोन बियो मोजाङै, उन्दुनोबो मोजाङै नांगोन, जानायाबो थिग मथे जानांगोन। जुदि बे समावनो जुदि नोङो मबाइलबो होयोब्ला, मबाइल जुदि 1 घन्टा जुदि ना बाहायोब्ला, सोरजोंबा रायलायनानै थांहोयोब्ला, टिभि जुदि 1 घन्टा नायनानै सम थांहोयोब्ला, कम्पिउटारनि जुग होना कम्पिउटाराव जुदि 1 घन्टा जुदि सम थाङोब्ला बबे समाव फरायनो समानो गैया जायो। जुदि बाइक दं होनना ससे। मेन्टेलखौ बा मेलेमखौ फ्रेस खालामनानै जुदि बेरायथिंनो थाङोब्ला बायदि बायदि जोङो नुथाय नुबोगोन, बायदि बायदि जों खोथा खोनाबोगोन बाहेरायाव ओंखारलांनाय लोगो, अब्ला जोंनि फरायनाया स्थिर थाया। बेनिखायनो आं सानदों फरायनो थाखाय फरायनो नांगौ मुवा बेसादखौल' जेरै लेखा खोलोम बायदि बायदि बेफोरखौ जिबायदि नांगौ बिदि होनांगौ। आरो समखौ जोङो गोग्गो लाखिनो थाखाय जोंनो जथेस्थ' उन्दुनांगौ, उन्दुनोबो होनांगोन। नङाब्ला टाइमा ओरैनो मिसइउस जागोन ना। बेनिखायनो जों जाहाथे समखौ मिसइउस दा खालामथों। आं गारजेनफोरखौ एसे साबधानै फिसाला फिसाजोफोरखौ जोथोन लानानै टाइमखौ मोजाङै इउस खालामो बेखौसो खावलायनो लुबैदों आरोखि मा। आरो नांगौनि बारा जायखिजाया मुवा बेसादखौनो होनो नाङा आरोखि मा। थाखा फैसाखौबो एभेलेबोल होनो नाङा, मुवा बेसादफोरखौबो एभेलेबोल होना जखानिल' होनांगौ। आं बेखौनो खावलायदों आरोखि।